बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिगियानारि आदबजों अमा फिनानै रां खामायनायनि सायाव फोरोंथाय। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुरनि समबाय समतिनि नब्लाङाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिगियानारि आदबजों अमा फिनानै माब्रै गोबां रांखान्थि खामायनो हायो बिनि बागै रायजो राजानो फोरोंथाय होनायनि हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, चिरां जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि रंजाली बसुमतारीजों लोगोसे गोबां रायजो राजा आरो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। दानिया फै हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा मा फोरमायखो? जोंनि बिटिआर सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव देग्लायनि फार्स्ट स्टेजाव जोङो बिटिआर ओनसोलाव 60,000 जोङो मानसिखौ टारगेट लादों अमा फिसिनायनि गेजेरजों जोंनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायनि थाखाय, जायखौ जोङो पिग मिशन बर'लेण्ड पिग मिशन होननानै बुङो। जोंनि साननाया जुदि रायजो राजाफ्रा हेफाजाब होयोब्ला जोंहा फोथायनाया जों साक्सेसफुल जागोन आरो जोंनो दिनैनि जा गोनांथि जादों सानसेयावहाय 1 लाख केजि अमा बेदरनि बेखौ जोङो सुफुंनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। जेखियानो जायाथों आं हामबाय होनदों जोंनि चिफ मिनिस्टार बिथां मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्माखौ, मानोना बिथाङा बाहेरनिफ्राय फैनाय अमा आरो दाउ जि इम्पर्ट खालामो बेखौ बन्द' खालामबाय। बिनि थांखियानो जादों जोंनि हालामाव फिसिनाय जा अमाफोर बा दाउफोर बिनि मार्केटआ खोब गोग्लैसोदोंमोन आरो मार्केट गैयिनि थाखाय जोंनि मानसिफ्रा अमा फिसिनायनि बेलायावहाय एसे गोहैलो खालामदोंमोन। बे बाराव जोंनि जा फिसिग्राफोर आबादारिफोर बिथांमोना खोब गोसोआव इनकारेज मोननानै खामानिखौ मावलांनो हागोन जोंहा फोथायनाय दङ। आरो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिया 14 नं चिरां दुवार बिआरनि सिङाव जोंनि मोनजि प्राइमारिनि बा 9 भिसिडिसिनि सिङाव जेसेबां मानि आबादारिफोर दङ बिथांमोननो जों माबोरै अमा फिसिनांगौ साइन्टिफिकेलि बेनि ट्रेनिं होनायनि हाबाफारि। डकुमेन्ट्सनिथ' बेफोरबायदि बेनिफिसियारिफोरनि गोनांथि गैया, खिन्थु जुदि सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै लांनांगौबा बेयावथ' सेल्फ हेल्प ग्रुपआ रेजिस्टार जानांगोन। अब्लाबो बेखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै जों नोजोर होआखै, बेनिफिसियारि हिसाबैसो नोजोर होदों। जायफ्रा खोब फिसिनो गोसो खिन्थु इक'नमिकेलि बिराद दुरबल, फिसिनो सानबाबो फिसिनो हायाखै, बिथांमोनखौ नोजोर बोनानै बे राहा लामाखौ लानाय जादों। गामि ओनसोलाव गोबां अमाफ्रा बेमार जानानै थैगासिनो, जायनि थाखाय बेफोरखौबो ट्रेनिं होगासिनो दङ। दा आफ्रिकान स्वाइन फ्लु फैयो बेनि खुनु भेक्सिन गैया। आफ्रिकान स्वाइन फ्लुनि अनगायै गुबुन जेसेबां मानि स्वाइन फ्लुनि फ्लुफोर जोनोम जायो, जेरै हमनानै ला जोंनियावथ' लकेल लोमजाबाय थाखायो जोंना अमाया, बेखौ जोङो सरासनस्रायै गोरलैयैनो फोसाबनो हायो। बेफोरबायदिखौनो जोङो साइन्टिफिकेलि जों बर' हारियाथ' बबे जारिमिना मोनदांस' हायै समनिफ्रायनो अमा फिसिबोखादों, खिन्थु बेखौ जोङो साइन्टिफिकेलि बाहायनो रोङाखै, फिसिनो रोङाखै, जायनि जाहोनाव जोङो इक'नमिकेलि अमा फिसिनायनि गेजेरजों गाबथानो हानाय राहा लामाखौ जों बांद्राय बानायना लानो हायाखै, थारमाने जोङो साइन्टिफिकेलि खालामनो हायाखै। बेखौनो जोङो साइन्टिफिकेलि खालामनायजों लोगोसे बेमार आजारनिफ्राय रैखाथि मा मोननो हायो